प्रतिभा खाइपन चिनी कक नाइया आपन डेमोक्रेसी नि रुल मेजॉरिटी नि कक बाय चलियो हाय हनेना जों ताबो इंडियन कॉन्स्टिट्यूशन नि आर्टिकल 2 and 3 and 4 आबनि अनुसारे जोंनो हास्ते क्लाइमार नाय हने जों इंडिया गवर्नमेंट थानि डिमांड खालाय जों ताबो हायनो रागलाय दङ जे कॉन्स्टिट्यूशन नि जे आर्टिकल नि अनुसारे न जों इंडिया बाहायनो गोबां मा हास्ते खागै रमानि रचन नगो जों साइमाका थांनाय सालकिसा सकां गोरखालेन्ड नि बागै आसुगलाय पाइयाखे केन्द्र सरकार दय गोरखालेन्ड ताबो अबन सानाव जोङो जोंआरो बाहायनो रिंजा खामो सिनि कपाल न हामिया जोंनो अ जागाव जों जे खलाय दङनि गाहाम खाय जों सिन दा भारतनो जे 2009 नि सिमि 2018 जरा जे जों चीन दा भारतनो बुजुगै तामंनि बागै जों आलादा राज्य खलायनि नाखा आकनो जों बुजुगै चीन दा भारत बुजिबाय था जतन फियाबा दल सा बरर आ सुजुगनो नावै चीना आ जे बुजुग माने आ बरक रखनो तलांगै बीजेपी बे गदालै सरकार साखा ताबो बर साइटंग जों तिप्रालेन सानोखनै किन्तु आ जे सरकार तंनाय बरर बीजेपी र बर साइटंग तिप्रालेन नि दाबी कोनो मते खेपानो जे बरक बे गदालमानि जागावा गरै आबो ताबो गरै उलबो गरै थिनांगो गरै ने बर साइटंग ओंखाय आ जागावा से बरक दा भारतनो खयै जों तिप्रालेन सानो तिप्रालेन जों तुबनाय नै सावै दं आंगा साखायो ताबुगले दा भारत बुजिबाय थाना तिप्रालेन कि बरक सादे सान सानिया ओंखाय आबोनि बागैनो जों ताबो वानसुगो तिप्रालेन स्टेट पार्टी रक करि हिंका हकाय म तिप्रालेन स्टेट नि डिमांड ब कमावि थांकमा आगिना ओंखाय आबोनि बागैनो जों ताबुक नायो जों अबनो सकमाय आकोन मते खेपानो अ दा फनो फियगिया साक जों आसु गिया अ दा जता स्टेट मानिया सा जों ताबुक ओ गोरखालेन्ड रक आसुक जांमा हाय जों ब ताबुक रिंजा खामो फियाबा जे सरकार तंनाय बदल र तिप्रालेन सानो हनाय र बरकना सोलोकर बरकना तिप्रालेन सानो हन थांसिबा चिनि बुखागखाय खायजागै थांखा आ खायजागै थांमानि बागै सरकारबो मकल काया तामनि बागै हेंके जों ताबुक जनसंख्यावा जों कमङै दङ चिनि सापर्टर आबो बागै যতদিন পর্যন্ত तिप्रा सारा तिप्रालेन स्टेट पार्टी न बिसास खायै बिनो अरव बरक खाया साबजरा जनसंख्या गोबां जों सानो हनै थुनुया साबजरा अ हाकुन देना फाययागला तै अद फारा 2026 फायया हकाय जेफोर अ जागो कन्स्टिट्यूशन रि एडजस्टमेंट थाङानो तै आरो कटाल खलाय आइन ओङै थाङानो आ जरा जों साक साक जातन कमावै थांबाय चिनि कक सापान ताइनांगला